हेलो लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिनाय क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय एबा मोनसे भिडिअनि सोमोन्दै जोङो सावरायनि। भिडिअआनो जाहैबाय एबा निउसआनो जाहैबाय दाखालि बावैसो आसाम सरकारजों खुंजानाय जानाखि 26,000नि एबा 26,000 साख्रिनि जानाखि रिजाल्टमोन एबा साख्रिमोन बेनि सोमोन्दै जों सावरायनि। रिजाल्टआथ' मोनखांबाय, रिटेन टेस्टनि रिजाल्टआथ' ओंखारबाय। दायो आसामनि गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदियैनो सिगाङाव बुंबोबाय थाखानाय बायदियैनो स्किल टेस्टनि बाथ्रा बुंबाय थादोंमोन एबा भाइभा भ'सनि बाथ्रा बुंबाय थादोंमोन। नाथाय दायो थार्ड ग्रेडनि मोनसे कम्पिउटार टेस्टनि नटिफिकेसन फैबाय एबा नटिसफोरा फैबाय। बे नटिसफोरनि सोमोन्दै जों सावरायगोन दिनैहाय। नटिसफोरा मा जोङो नायलांदो, बोरै जों सावरायनि। नटिसखौ नायनो थाखाय जोङो गुबैयाव सेबानि अफिसियेल वेबसाइटआव जों थांनांगोन। बेनिखायनो आङो मोनसे क्रोम ब्राउजारखौ आं बेयाव खुलिनानै लाबाय। खुलिखांनायनि उनाव आङो बेयाव सेबा टाइप खालामबाय। सेबा टाइप खालामनानै आङो सार्च खालामबाय। सेबा टाइप खालामखांनानै आं सार्च खालामबाय। सार्च खालामनाय लोगो लोगो सेबानि अफिसियेलाव जोङो थांगोन। सेबानि अफिसियेलाव थांसै। अफिसियेल वेबसाइटआव जों थांबाय। फैनानै नैबेबायदि इन्टारफेस नुगोन। आं बेखौ डेस्कटप मडआव आं होनानै लाग्रोनि। आं बेखौ डेस्कटप मडआव आं होनानै लाबाय। आं मबाइलावसो खुलिदों नालाय डेस्कटप मडआव होनानै लाबाय। बेयाव जों नुबाय नटिफिकेसन, माखासे नटिफिकेसनफोर ओंखारबाय। नैबेयाव दंखायो नै नटिफिकेसन। गिबि नटिफिकेसनाव मा होनदों? नटिस रिगार्डिं कम्पिउटार टेस्ट अफ 25 मार्क्सनि थाखाय कम्पिउटार टेस्ट जागोन। 25 एबा 25 नाम्बारनि थाखाय बेयाव कम्पिउटार टेस्ट जासिगोन। बेयाव होनाय जाखाबाय अलरेडि 25 मार्क्स। For all the candidates who have qualified in written examination except those who qualified for the post of stenographer and driver. Stenographer आरो ड्राइभार पस्टखौ गारनानै जेसेबांनाखि पस्ट दङमोन एबा केटेगरि दङमोन बेफोर केटेगरिनि गासिबो कम्पिउटार टेस्ट जाजोबगोन होननानै बुंदों। खालि मोननैयाल' कम्पिउटार जानाय नङा। थार्ड ग्रेडनि थाखाय मोनसे स्टेनोग्राफार आरो गुबुन मोनसेया ड्राइभार। बे मोननैनि थाखाय बेयाव कम्पिउटार टेस्ट जानाय नङा। बेनि उनाव नैथि नटिफिकेसनाव मा दं जों नायनो हायो। To download schedule of computer test. कम्पिउटार टेस्टआ माला जागोन बेफोरनि डेट शेड्युल बियो, थारिख एबा अक्ट' टाइम, माब्लानिफ्राय माब्लासिम, सोरनिया माब्ला बेबायदि होनाय जादों। जों बेखौ नायबा नुगोन। बेयाव क्लिक खालामबा जों नुगोन। आरो बेनि उनाव लास्ट नटिफिकेसनाव मा दङ? टु डाउनलड सिलेबास अफ कम्पिउटार टेस्ट. कम्पिउटार टेस्टनि थाखाय जोंनो मा सिलेबास होदों एबा जोङो मा सिलेबासनि थाखाय सिलेबासनि कम्पिउटार टेस्टखौ होनांगोन जोङो नायबा नुनो मोनो। गुबैयै जोङो नटिफिकेसनखौ नायग्रोनि। नैबेयाव क्लिक खालामनोसै जों। गिबियाव क्लिक खालामनानै नायनि मा दङ। क्लिक खालामबाय, डाउनलड खालामबाय। आं डाउनलड खालामखांबायमोन, अब्लाबो आं एगेन डाउनलड खालामबाय। डाउनलड खालामनानै जों नटिफिकेसनखौ नायनि। नटिफिकेसना बेबायदि जों नुखाबाय नैबेयाव अलरेडि 3 डिसेम्बर 2022 खालि बियो फैदों नटिसआ। नैबेयाव नायबा नुयो जोङो इन कन्टिनिउएसन टु दिस कमिशन्स एडभार्टाइज नाम्बार, जों बेखौ नायनांगौ गैला। एडभार्टाइज नाम्बार होननानै एडभार्टाइज नाम्बार होदों बेयाव, जों बेफोरखौ नायनांगौ गैला। दहायनो बुंखाबाय। नैबेयाव होनदों इट इज इनफर्म टु अल द candidates who have qualified in written examination that except candidate qualified for the नैबेयाव दहाय होनाय बायदि होखादों स्टेनोग्राफार एन्ड ड्राइभार पस्टखौ गारनानै गासिबो केन्डिडेट all other candidates will have to appear in computer test category 1, category 2, category 3 बेबायदि होनाय जादों of 25 मार्क्स। गासिबो 25 मार्क्सनि होनाय जागोन बेयाव। category 1, category 2, category 3 नि बाथ्राया बेबायदिनो सोरबा हायार सेकेन्डारि एबा मेट्रिकनि दङमोन मोनसे, आरो गुबुन मोनसेया कम्पिउटार गोनां आरो कम्पिउटार गैयै बेबायदि ग्रेजुवेसननि दङमोन। बेफोर गासिबो कम्पिउटार टेस्ट होनांजोबगोन। केटेगरि 1आव नैबाव होनानै दोनखादों। नै केटेगरिया 1आ मा? केटेगरि 1आव मा गोलैयोमोननो? केन्डिडेट्स क्वालिफाइड फर द पोस्ट हेभिं मिनिमाम क्वालिफिकेसन। हायार सेकेन्डारि, जायफोरा हायार सेकेन्डारि क्वालिफिकेसननि थाखाय पास जादोंमोन बियो इन साइन्सआव जायफोरा हायार सेकेन्डारि लेभेलाव पास जादोंमोन बे केटेगरि 1। आरो केटेगरि 2आ मा होनदों? केन्डिडेट्स क्वालिफाइड फर पोस्ट हेभिं मिनिमाम क्वालिफिकेसन बेचलर डिग्री। बेयाव कम्पिउटार गैयैमोन, बेचलर डिग्री एबा ग्रेजुएसन, अनलि ग्रेजुएसनल' जायफोरा पास जादोंमोन
ग्रेजुएसनल'नि केटेगरियाव जायफोरा पास जादोंमोन बिथांमोनाबो कम्पिउटार टेस्ट होनांगोन आरो केटेगरि 3आव मा होननानै बुंदों नाय कैंडिडेट क्वालिफाइड फॉर द पोस्ट ऑफ हैविंग मिनिमम क्वालिफिकेशन बैचलर डिग्री विथ कंप्यूटर एंड लिटरेरी सब्जेक्ट लाइब्रेरी साइंस जायफोरा बैचलर डिग्री एबा ग्रेजुएसनजों आरो लोगोसे जायफोरा कम्पिउटार दङमोन बिथांमोनाबो कम्पिउटार टेस्टखौ होनांगोन बेबायदि होननानै बुंनाय जादों बेयाव बेखौ होनदों डेट शेड्युलफोरखौ दिनैहाय डाउनलड खालामनो हागोन होननानै बुंदों नैबेयाव 3 PM बेलासिनि 4:30 खालि 4 अक्ट' खालि डाउनलड खालामनो हागोन होननानै बुंनाय जादों ओमफ्राय वेबसाइट नैबेयाव होखानानै दं रोखायै रोखा कैंडिडेट्स कैन डाउनलड द एडमिट कार्ड फ्रम द अफिशियल वेबसाइट सेबानिफ्रायनो डाउनलड खालामनो हागोन मानिफ्राय 14 डिसेम्बरनिफ्राय गावबागाव एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन एडमिट कार्डआ कम्पिउटार टेस्टनि थाखाय जायफोरा दाखालि रिटेन टेस्टआव पास जाबाय बिथांमोनहा गोदानै कम्पिउटार टेस्टनि थाखाय एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन बेनो ओमफ्राय मोनसे रोखा होनानै दोनखादों नैबाव द डिटेल्स अफ स्किल टेस्ट फर कैंडिडेट हु have qualified for the post of stenographer and driver will be notified later stenographer आरो ड्राइभारफोरनि थाखाय नेक्स्ट एग्जामनि जानाखि नटिफिकेशन एबा नटिस बेखौ उनाव नटिफाइड खालामनानै होनाय जागोन होननानै बिथांमोनहा फोरमायबाय स' बेनोमोन नटिसआ बेनि उनाव जोङो मोनसे नायबावनो हायो बेनिफ्राय जोङो नायनो हायो नैबे सेकेन्डखौ नाय जोङो शेड्युलखौ जों नायनि डेट शेड्युलखौ जों नायनो हायो डेट शेड्युलाव मा दङ जों नायनि आं बेयाव क्लिक खालामबाय क्लिक खालामनानै आं एगेन डाउनलड खालामबावबाय नैबे जाहैबाय डेट शेड्युल नोंथांमोना नायनो हागोन बयबो शेड्युल अफ कम्पिउटार टेस्टनि बियो डेट शेड्युल आन्डार द स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन फर ग्रेड 3 ग्रेड 3नि थाखायल' बियो सिगाङावनो बुंखादों ग्रेड 4नि जेबो नटिफिकेसन गैथ'वा एबा नटिसफोर गैथ'वा दासिमाव बेबायदि डेट शेड्युल नोंथांमोनहा गासैबो डाउनलड खालामनानै नायबानो नुगोन केटेगरि 3नि थाखाय बेयाव गिबियाव होनाय जादों केटेगरि 3 गासैबो केटेगरि 3नि थाखाय नैबेयाव होनाय जादों माखासे केटेगरि 3आ मायामोन जायफोरा ग्रेजुएटजों लोगोसे जायफोरा कम्पिउटार गोनांमोन बिथांमोनहा केटेगरि 3आव गोलैयो बिथांमोननि एग्जामनि डेटआ नैबे सोरनाबा गावबागाव एडमिटआव ओंखारखागोन बियो बेबायदि शिफ्ट वाइसआव रानदों बेखौ डेटआव रानदों 21निफ्रायनो जागोन एग्जामा नोंथांमोनहा रेडि जाखाबानो जाबाय बेनि थाखाय माखासे सिलेबास होनानै दोनखादों जों दा सिलेबासखौबो नायगोन बबे केटेगरिनि थाखाय मा सिलेबास दङ मा सिलेबासनि सायाव जोङो कम्पिउटार टेस्टखौ होनांगोन बेफोर होनानै दोनखानाय जादों शिफ्ट होदों बेयाव शिफ्ट 1आ 9टानिफ्राय जागोन फुंनि 9टानिफ्राय ओमफ्राय शिफ्ट 2आ मोनथाम शिफ्टआव राननाय जादों शिफ्ट 1 शिफ्ट 2 आरो शिफ्ट 3 बेबायदि राननाय जादों सोरनाबा शिफ्ट 1आव जागोन सोरनाबा शिफ्ट 2आव जागोन सोरनाबा शिफ्ट 3आव जागोन बेखौ गावबागाव एडमिट मोनोब्ला नोंथांमोनहा एडमिटआव रोखायै फैजोबगोन बियो नोंनिया बबे शिफ्टआव आरो खयथानिफ्राय मा थारिखआव बे गासिबो ओंखारबोजोबगोन नोंनि शिफ्टआव जों बेखौ नायनांगौ गैलिया जोङो दायो सिलेबासखौ नायनि सिलेबासनि थाखाय आं नैबाव थुनांगोन सिलेबासनि थाखाय मा सिलेबास दङ कम्पिउटार टेस्टनि थाखाय जों बेखौ डाउनलड खालामनानै नायनि जोङो फैबाय दायो सिलेबासखौ आं डाउनलड खालामबाय सिलेबास फर कम्पिउटार टेस्ट बेयो दिनैसो ओंखारजोबदों गासिबो नोंथांमोनहा नायनो हागोन केटेगरि 1नि थाखाय सिलेबासफोरा मामोन नायदो सिलेबासाव MS वर्डनि थाखाय मा दं डकुमेन्ट्स क्रिएसन खालामनांगोन बेनिफ्राय बेसिक फर्मेटिंफोरखौ जों नायनांगोन एडिटिंफोरखौ जों नायनांगोन एलाइनमेन्ट एन्ड प्रिन्टिंखौ जों नायनांगोन बेफोरखौ रोंनाय जानांगोन आरो बेफोरनि सायाव कुइसनफोरा जागोन निस्सय कम्पिउटार टेस्टआ एबा बेफोरखौ नोङो प्रेक्टिकेल खालामनोबो नांनो हागौ ओंखायनो नोंथांमोना बेनि सायाव गासिबो रेडि जादोदे एक्सेलबो दङ एक्सेलनि सायाव जोंहा रोंनांगोन बेसिक फांसनालिटिस अफ एक्सेलनि फांसनालिटिसफोरखौ जों मिथिनांगोन बेसिक फर्मुला बेखौ जों मिथिनांगोन एलाइनमेन्ट एन्ड प्रिन्टिंखौ मिथिनांगोन जों एक्सेलनि गुबैयै मा होननानै बुङो माने MS वर्डनि सायाव जों रोंनांगोन बेसिक नलेजबो थानांगोन आरो MS एक्सेल आरो MS पावारपइन्ट बे मोनथाम केटेगरिखौ जोङो रोंनांगोन केटेगरि 1नि थाखाय ओमफ्राय केटेगरि 2 एबा बेचलर डिग्री अनलि बेचलर डिग्रीफोरनि थाखाय बियो मा जागोन नैबो होखानाय दं नै MS वर्डखौ जों रोंनांगोन बे एखेयानो सेम जों बुंनो हायो फ्राय एखेफ्रामानो एखेयानो जाजोबगोन बेफोर
MS Wordखौ जों रोंनांगोन, MS Excel, MS PowerPoint जों बेफोरनि बेसिक नलेजफोरा जोंनियाव थानांगोन। बेनि उनाव जों केटेगरि 3नि थाखाय जायफोरा डिग्रि बिसोरना एसे बारा जानो हागौ, कम्पिउटारनि सायाव नलेजआ बिसोरनि थाखाय एसे बांसिन जानो हागौ एबा बांसिन जागोन जों नुनो हायो। मानोना बिसोरनि थाखाय अलरेडि होनानै होखादोंमोन जे ग्रेजुवेटजों प्लास कम्पिउटार डिप्ल'मा गोनां होननानै होनाय जाखादोंमोन। गथिखे बिसोरनि थाखाय एसे बारा जाखागोन सिलेबासा। बेयाव जों नायबा नुयो सिलेबासा MS Wordनि थाखाय मा रोंनांगोन बिथांमोनहा डकुमेन्ट क्रिएसन एन्ड एडिटिं रोंनांगोन, बिथांमोनहा डिटेल फर्मेटिं रोंनांगोन, डिटेल्ड फर्मेटिंखौ जों रोंनांगोन, रेफारेन्सेसखौ जों रोंनांगोन, टेबल क्रिएसन एन्ड एडिटिंखौ रोंनांगोन, टेबलबो बानायनो रोंनांगोन आरो एडिटिं बानायनो रोंनांगोन, क्रिएसन अफ नाम्बार अर बुलेटेड लिस्ट एन्ड मडिफाइं केरेक्टार्सफोरखौ जों रोंनांगोन, एलाइनमेन्ट, प्रिन्टिं बेफोरखौ गासैबो रोंनांगोन MS Wordआव। बेनिफ्राय जोङो MS Excelआवबो एसे बांसिन बिथांमोननि थाखाय बिथांमोना डिटेल्स टेबलफोरखौ रोंनांगोन, डिटेल फर्मुलिखौ रोंनांगोन, फर्मेटिं एन्ड प्रिन्टिं बेखौ रोंनांगोन, पाइभटिं बिथांमोनहा रोंनांगोन, लुकआप मेथड्स, इउजिं चार्ट, विजार्ड बेफोरखौ रोंनांगोन। माने MS Excelनि थाखाय गासैबो बाथ्राखौ बिथांमोनहा निस्सय रोंनांगोन। बेनि उनाव जोङो MS PowerPointनि थाखाय बिथांमोनहा मा रोंनांगोन एबा मा थागोन सिलेबासाव, डकुमेन्ट क्रिएसन थागोन, डिटेल फर्मेटिं थागोन, टेबल चार्ट थागोन, एलाइनमेन्ट एन्ड प्रिन्टिं बेफोर थानांगोन। देट मिन्स मोनथाम केटेगरि मोनथाम थायो बेयाव, जेनेबा MS Word, MS PowerPoint आरो MS Excel बेफोर गासैबो थाखाजोबो। अब्लाबो नैबे ग्रेजुवेट प्लास कम्पिउटार गोनांफोरनि थाखाय सिलेबासा बांसिन जायो, मानोना बिथांमोनहा अलरेडि कम्पिउटारनि थाखाय इलिजिबोल जाखानायखाय बिथांमोननि थाखाय कम्पिउटारनि सायाव नलेजआ बांसिन थानाय जानांगोन। आरो जोङो सिगाङाव नुबोबाय थादोंमोन जे एबा खोनाबोबाय थादोंमोन जे कम्पिउटार अनलि ग्रेजुवेसनफोरनि थाखाय जेबो कम्पिउटार बेबायदि सार्टिफिकेट बिनाय जायाखैमोन। नाथायबा दायो नुबाय, नटिस फैनाय लोगो लोगो जों नुबाय अनलि ग्रेजुवेट जायफ्रा अनलि ग्रेजुवेटआवल' एप्लाइ खालामदोंमोन आरो जायफ्रा अनलि ग्रेजुवेटआवल' रिजाल्टआ रिटेन टेस्टआव पास जादोंमोन बिथांमोनहाबो दायो कम्पिउटारनि थाखाय कम्पिउटार टेस्ट होनो गोनां दङ एबा कम्पिउटार टेस्टआ बिथांमोननि थाखायबो जागोन। स' नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय, आरो जायफोरा बुजियाखै बिथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरो एबा बेखौनो आं खावलायनाय थाबाय। स' आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय, आरो बेबायदिनो गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय जाहाथे नोंथाङा आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामो। गोदानब्ला चेनेलाव जुदि नोंथाङा गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामो आरो लोगोफोरनिबो फोरमायनानै होयो, लोगोसे लाइक खालामगोन, आरो माबाफोर सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव फोरमायहरगोन, बेखौनो गुरै खावलायनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।